खुलुमबाय। दिनै 4 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। घुस लानायनि दायाव सानै साख्रिआवलाफोरा हमजादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै एन्टि कारापसननि हान्जाया घुस लाग्रा सरकारि मावख'गिरि बिबानगिरिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ। बेबादिनो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव मैया एन्टि कारापसननि हान्जाजों सानै हमजादों। अदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजन हाग्रा बिफाननि बिट अफिसार लासित बराखौ 3,500 रां घुस लाफुबाय थानाय समाव हमनो मोननाय जादों। एन्टि कारापसननि हान्जाया लोगोसे एन्टि कारापसन हान्जाया अदालगुरि जिल्लानि धनस्री डिभिजन हाग्रा बिफाननि मावथि बिनेश दैमारिखौबो घुस लाबाय थानाय समावनो हमनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे बर' CRPF बेटेलियननि जिउ खहा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निजनाय गामिनि थागिबि बिफा लिसराम दैमारि आरो बिमा लिलि दैमारिनि फिसाज्ला CRPF बेटेलियन अमिय दैमारिया डिउटि सोलिबाय थानाय हरनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम डिउटि सोलिबाय थानाय समावनो हरखाबै हाखराव गोग्लैलाङो। अमिय दैमारिखौ हाखराव गोग्लैनायखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो अमिय दैमारिया जोबथा हां लायो। मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव अमिय दैमारिनि गोथै देहाखौ गावनि न'आव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जायो। मैयानि थांनाय सानाव उन्दै बैसोआव हाबा लानाय रोजा रोजा फिसायफोरखौ गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै जायगानि पुलिसफोरा हमदों। सोरबा हाबा जागोदान, सोरबा न'खर थानाय फिसा सानै साथाम गोनांखा फिसायफोरखौ हमनायाव गोबां बिमा बिफा आरो बिसि फिसानि मेगनाव मोदै नुनो मोननाय जादों। गोबां बिसिफोरा गावनि फिसायफोरखौ हगारनांगौ होननानै दाबि दैखांनायबो नुनो मोननाय जादों। जायगानि पुलिस थानायाव थांनायबो नुनो मोननाय जादों। मैयानि सानाव मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव हाबा लानाय गोबां फिसायफोरानो खारखुमानानै दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि हेंथायै गोख्रों संदाननो क'क्राझार पुलिस बिफाना गिबि मन्थ्रिनि बिथोन फोसावनाय उननिफ्रायनो क'क्राझार पुलिस बिफानखौ गोख्रोङै राहा लानाय नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रोङै संदाननानै हमदों पुलिस बिफाना। संदाननायनि गेजेरजों क'क्राझार पुलिस बिफाना गोबां उन्दै बैसोआव हाबा खालामनाय फिसाय आरो न'खरनि बिगोमाफोरखौ हमनानै लाबोदों। मख'नो गोनांदि मैया क'क्राझार पुलिस बिफाना गासै सा 17 सुबुंफोरखौ पुलिस थानायाव लाङो। बिनिनो सा 6 आरो सा 11आ न'खरनि बिगोमाफोर। चिरां जिल्ला बिजनीआवबो सा 11 उन्दै बैसोआव हाबा खालामनायफोरखौ हमदों। बिनिनो सासेया बर' सुबुं होनना मिथिनो मोननाय जादों। बर' सुबुंनि मुङा अलसिया बसुमतारी होनना मिथिनाय जादों। माखासे सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटाननि रिफु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरनि न'खौ सरकारनि बिथोन बादियै होस्रांनायनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खराइबारि आरो दागगिरि ओनसोलाव हादान सिफायना न' लुना थानाय सुबुंफोरखौ ओंखारफिननो थाखाय नटिसनि गेजेरजों खावलायदों आरो जुदि ओंखाराब्ला 7 फेब्रुआरि खालाराव हाग्रा बिफाननिफ्राय होख्रांनाय एबा गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।